10% share amag lakibo. Sermon belai. जोंनि टेन्डारा केन्सेल जाबाय और एक बकरी आ गया मरने के लिए आदा नोंनि बेफोरबायदि अननायखौ आं माबोरै नागारनानै थांनो आदा नों बेफोरखौ मा खालायखो माने आंनि अननाया अराय समजों थाबाय थागोन आयै फिसाफोर बेसेबा गोबावनिफ्राय दिनैसो ज' नुबाय आङो ओंखारलां आं नोंनि फंबायजों हाबा जानो राजि आंनिनो गोरोन्थि जाबायब्ला बिदा होननानै निमाहा होदो आदा आं मिथिगौ नों आंनि खाथियावनो दङ बे इटानगर ओनसोलाव बे रुबुलजों फेर फाथिनानै रावनिबो खिबुक दम गैयाब्रा जाय आखाइजों नों दिनै आंखौ सोबाबाय बे आखाइजोंनो नोंनि गासै प्रपार्टिखौ आंनो लिरनानै होनांगोन सना आरो बेफोरबायदिब्लासो गामियाव थाना खोथाहैनांगोन नङाब्ला